आंनि फिसाखौ लाबोफिनबाय आदै हामथारबाय आं हामनाय खामानिखौल' मावखायो मादै बे मेन्देलाया सुवादा सबाब सरिथ्रफ्रानो मोजां नङा आंनि खाथियावनो थानो समाया आं ददेरेखौ माने नोंसाजोखौ गावनि बिनानाव बायदि मोननानैसो लाबोफिनबाय खायदाखौलाय खालामा नोङा आंबो खालामदोंमोन मादै थारमाने बेंगालराव लांना थांनो गोनांमोन आङो बेंगालराव बर'फोरखौ होस्रांहरदोंनो मुसलमानफोरा थांनो हाला मेन्देलानिसिमबो लांफिननो हाला नोंनावनो ग्रोब दोनफैफिनबाय आङो जियानो जा मेन्देलानो नोङो थेवबो दाहर मादै फिसाफ्रानो 10 जन दंखायो माबा मादै मा मेन्देलानो दा खोन्थाथार मिथिबाय मेन्देलानो खोन्थाबा एखेबारे हख्लायथारगोन आंखौ आरो मेन्देलानाव थांनानै जाहैयाबा आंहा उफायानो गैया दा मेन्देलाखौ बेलेग खायदा खालामनानैसो बुरखायहैनानैसो ग्रोब थाहैनांसिगोनलै आङो इदिसो मादै उफाय गैया बिराद अहंखारथार बिदिबालाय जानाय नङा माथो होमबालाय नङा मादै नोङो बारा गामिफ्राव ओंखारनो दाहो ददेरेखौ आं बेलेग खायदा खालामना खोन्थाहैसिगोन देनां सम जायोब्ला आं ब्लद लाना थांगोन बिदिबालाय आं ओंखारनोनो होनाय नङा ओंखारनो होनाङा मादै आं बिदिबा दाबो सिथम सिथा खालामबाय थानो हागौ दिनैनिफ्राय बे थाला बन्दसो आं ओंखारनो होनाय नङा बिदिबा जानाय नंथारा आंहो आं थांनोसै मादारल' मा मादारल'सै बेलाय आं बुजियाहाय मा मादारल'खौनो बुजि मोना मादैया मादारल' माने मादार माने बिमा ल' माने उन्दै मादारल' थारमाने बिमानि उन्दै मादै आंनाबो मेट्रिक खेबबा फेल जानायनि एक्सपिरियेन्स दं नालाय मादै इंराजि रोंसाबगौ जियानो जा मादै आं थांनोसै दे मेन्देलानो दा खोन्थादे मादै आं मेन्देलाखौ माबा माबि बुरखायनानै बेयावनो बासा बोहैफिननांसिगोन मादै खुलुमनाङा जागोन दे नै ददेरे नोंनिया थांसै